हामबाय जत ताखुक तै बुखुक संनो 2 तारिख नासिंमा 2 तारिख खाना फायदोंखा खाना चीनी काउंटिंग नाय उमाकांत अपहंके सदर डिस्ट्रिक्ट विशेष कर सदर डिस्ट्रिक्ट नि कखनो सासिनाय और वो काउंटिंग बरफ फायनानि बागै नाय कुनु टारगेट दिजागिया मुसुक फायमानो मुसुक फायमाया कुनु साजागिया फायमानो फायनानि बागै बको ते कैसा हंगाय फायबानो जों और वो पीसफुल काय मातंग नाय और वो बुलाय तगलायनि बागैया जों और वो चीनी one last fight one last fight no जों fight जों जिदुइ थानानि चीनी फ्लैग no गुजुगति सावै तंथगलाय थालायनानिसे और बुलायनानि बागैया काउंटिंग और वो अनेक बरफ no बाक्सा वानसुगै मानो काउंटिंग गुनगल रक मानो हनैनाय काउंटिंग कुनु गुनगल उंगला काउंटिंग चीनी गुनगल उंगनानि कुनु आरो चांस गरि चीनी टेबिल लकडाउन और वो चीनी टेबिल kaham kana जों काउंट खाय गनि नखर फायमानाय आरो गुनगल उंगनानि कुनु सम्भावना गरै चीनी जे काउंटिंग एजेंट no अवश्य कबंग नारनाय जरा काउंटिंग एजेंट हिन फाइनेरो बरक जानजानी जे आई कार्ड दमनि अबनर आई कार्ड न किसा सतर्क कै मातरनाय जों अनेक समय नुगो अनेक राजनैतिक बदल नि काउंटिंग जों नुखा ओ जे आई कार्ड न बिरोधी रक फाट सेग्रे सासुई चिरि खिबि मारो अमहाय जाहाते नियातै जानजानी आई कार्ड जानजानी सतर्क मातंनाय एरपरे जदि अमहाय कै नों जदि सिजिगि खिब जागांखाय नों आरो एलाउ करियनाय निन आई कार्ड सारा नों आरो काउंटिंग मा हाबला आमनि बागै जार काउंटिंग हाबनाय रंना बनो कबंग नारगो नर जतन सतर्क तंगदि जेसेपनो और वो विरोधी रक और वालानानि चेष्टा खालायना चेष्टा खायदों गुनगल खायनानि चेष्टा खायदों जों और महाय जाहाते नियातै जानजानी आई कार्ड जानजानी सतर्क मातंनाय एरपरे जदि अमहाय कै नों जदि सिजिगि खिब जागांखाय नों आरो एलाउ करियनाय निन आई कार्ड सारा नों आरो काउंटिंग मा हाबला आमनि बागै जार काउंटिंग हाबनाय रंना बनो कबंग नारगो नर जतन सतर्क तंगदि जेसेपनो और वो विरोधी रक और वालानानि चेष्टा खालायना चेष्टा खायदों गुनगल खायनानि चेष्टा खायदों जों और गुनगल खायनानि जों असकुप रिगलाक असुजुग रिगलाक जों बुखु बाय कक बायसिनि कक सालायनाय और याक्ति सालायन कुन दरकार करे जों और जे पायासाक पर्यंत जों गनि मातंनाय आरो उनाव आजुगै मातंनाय जानजानि टेबिल पायासाक पर्यंत तम हिमालय नन और वो नन अंखरनानि जदि चेष्टा खायतो फांखाय नों और वो अंखनानि बरक चेष्टा खायपानो नों आरो टिकि दंना बागैसे अ चेष्टा से नों मानारनाय जाहाते नों गनिवै पासुगै नंखरनानि अबंखाचिनि one last fight one last fight no नासिगि चिनि ऑफ फाइट जों जि दिनानि अब मायमुइ गुमन उंगै दंखा खुरै जानानि सिमिसे खुरै जानानि जागाव जों गिरिउइ जदि नंखर फायगा हंगाय अब निनि सिमि खदिंगला और वो चिनि नेक्स्ट जेनारेशन नि बागै ब्लैकी खदिंनाय आबनि बागै जत एजेंट थानि रेस्पॉन्सिबिलिटी दङ नर दायित्व काहाम के दायित्व नाहासुगै नर और गनिवै मानो खरनाय आर जारा प्रार्थी हिन दंनाय रबो बरबो अमहायकेनो पाइसुगै अमहायकेनो आरो गनिवै पास दंखा कैतो
आरो नै सार्टिफिकेट PSF पर्यन्त नंखरियाबो जतन सिओ आबुनि बागै नांकाबो मोनारगो जारा आरो काउंटिं तंनाय रखनो आरो जारा बायरे तंनाय रखनोबो अमहायनो आंकाबो मोनारगो तंखसां तंनानि नांनाय बुलाय तगलाय जाहाथे नियातै पारा आमचायाव थांबो अमहायनो तंखसां तंनानि नांनाय ताम हिमालय जों साइमानो बुबाग्रा इंका हामजांना फोरोंगो बुबाग्रा कुनु दिनो बुलायनानि फोरोंगिया वालायनानि फोरोंगिया बुबाग्रा चुबानासो फोरोंगो बुबाग्रा केबुल खति नाया आबुनि बागै जत्त ताखुकते बुको आरो नै सार्टिफिकेट PSF पर्यन्त नंखरियाबो जतन सिओ आबुनि बागै नांकाबो मोनारगो जारा आरो काउंटिं तंनाय रखनो आरो जारा बायरे तंनाय रखनोबो अमहायनो आंकाबो मोनारगो तंखसां तंनानि नांनाय बुलाय तगलाय जाहाथे नियातै पारा आमचायाव थांबो अमहायनो तंखसां तंनानि नांनाय ताम हिमालय जों साइमानो बुबाग्रा इंका हामजांना फोरोंगो बुबाग्रा कुनु दिनो बुलायनानि फोरोंगिया वालायनानि फोरोंगिया बुबाग्रा चुबानासो फोरोंगो बुबाग्रा केबुल खति नाया आबुनि बागै जत्त ताखुकते बुको तै तिप्रा मथानि वारियर्स तै बुबाग्रानि सेनापति सेंक्राग्र जत्तनो वानसुगै बाबिवै बुबाग्रानि जे दागिमानि बुबाग्रानि जे आदेश निर्देश पालन खायदिहिनाय जत्तनो कबो नारगो तै आबोतो जिति खायतो तंथकनायनो जत्तनो तंथकमानि बिसिंतैनो अमहायके बारमा खालायनाय तासारा बुबाग्रानो जों माना सिकनाय बुबाग्राके विजय मिছিল दा खायदिहिन विजय मिছিল दा खायदिहिन आबो जों किजा माना सिकथायग्लायो आरो जितिना हिंखायतो तंथकनायनो जितिया हिंखायतो जितिया हायपनो जितिथुं जितियाथुं वालाय सुरलाय केबो जाहाथे तांथुं जिनि ओ बुबाग्रानि जे वारियर्स जत्तनो बुबाग्रानि मोखां सगिया तै खालायै तपनानि बागै कबो मोनारगो।